दा प्रहलाद फंबाय जिसुया नोंसोर जोंनाव फैदोंमोन। नोंथांमोन बुंनायलाय जोंनाव फैनानै जोंनि बिटिसि एकर्डआव ज' जानांगौ, जोंखौ देरहासार खालामनांगौ नांगालनि जानानै आंनि बोराइखौ बुंफैदोंमोन। आंबो दङ। अब्ला आंनि फिसाया 2 मासल' जादोंमोन। ओमफ्राय 5 बोसोर जेननानै थानाय टाइमाव बिथांमोना आखायाव थाइसे रां गैयामोन। थेवब्लाबो जोङो बिथांमोननिफ्राय जेबो रां लुगैयालाबानो जों बिथांमोनखौ अराय गोसो गोरबोजों सापर्ट खालामदों। मानो होनोब्ला जोंनि न'खरावनो माखासे जोंनि जाथि खुरमा गेदेर गोलावफ्रानो BPFनि सापर्टार। आंनि बोराइखौ आं होनदों, नोंबो दे सापर्ट खालामदो। आंनि बोराइया फुल सापर्ट खालामदों। इलेक्सनाव ओंखारनो थाखाय बिथांमोना थाखा गरसे हरनो हायाखै। मानो होनब्ला बिथांमोना 5 बोसोराव जेननानै सिलिंखार जानानै थादोंमोन। अब्ला आंनि हौवाया लन लानानै इलेक्सनाव ओंखारनो थाखाय गावनि पकेट मानिजोंनो स्कुटियाव गारियाव थाव सोनानै बियो ओंखारदोंमोन। जेब्ला नांगाला देरहाफिनगोन अब्ला EMI मारिनायाव आंहा मदद मोनगोन होननानै। नाथाय दिनै मा लाइनाव फैबाय जों? दासिमबो सान हर फुंनि 10टानिफ्राय बेलासिनि 4टा-5टायाव बे सफैयो। थाइसे थाइनै मोनगोन खोमा, ओंखारबाय जेला मदद मोनगोन खोमा होननानै। नाथाय थाइसे बियो मोनबोआ। थाङै थुङै न'आव फैयो बियो। एबार मासनि EMI मारिनायाव माखौ हरबावनोलै? गय बागानखौनो बन्दक होनोसै नामा 3 बोसोरनि? लबार बागानखौनो 2 बोसोरनि होनोसै नामा होननानै बियो आंनाव बुंफैयो। आरो आं बेखौ बुंबाय, नोङो होमबा थाङोसो थाङो, नोङो जेबो नोङो स्क'पआनो मोनाबा अब्ला नों मानो थांबावो? न'आवनो थानानै नों खामानि मावनानै जादो होननानै आङो बेबायदि जों बिसि फिसाय गुदा गुदि जाबाय थानाय जायो। बिमा बिफा बेसे मदद हरबावनो जोंनो देनाखि देनासो जाजोब्बाय। नाथाय दिनैसिम देरहानानै बोसोरसे जाबायानो होनजाबाय। नाथाय दिनैसिम जोंखौ नायफैफिनासै। आंनो मदद नांगौ हाग्रामा सारनिफ्राय। आंहा फिसाया EMI मारिनोनो दा गरसे थाखा बिनि पकेटाव गैया। गथ' गोरलै दं आंहा। गथ' गोरलैखौ 2 मासनिफ्रायनो गारै गारै बियो इलेक्सनाव खामानि मावफानाय मानसि। बियो ओरैनो जिरायनानै थायाखै। बेखायनो आं गोसो गोरबोजों हाग्रामा सारनाव हाजासे मदद बियो। जों उनाव नायगोन। जों दं, जोंखौल' देरहा होनाया दिनैसिम जोंनि न'आव रावबो नुजाफैयाखै। बिनि थाखायनो आं गोसो गोरबोजों दुखु मोननानै आं बे पस्टखौ होनाय जादों। रायलायोबानो गोजांस्रिउ मोनो, मोदै गनो नागिरो आंनिया। जोंनि संसार जालांनांगौनि लामायानो दा जोबोर गुदु। मानो होनबा देना लामायाव फैजोब्बाय। हाग्रामा सारनिफ्राय आंनो थोजासे मदद नांगौ। नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो नाङा। आं ओरैबायदि गोरबोजों सापर्ट होनायखायसो आं साहस खालामनानै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों।